दानबान्था गैयालासे बेन्चार फरायसालियाव सिबिथाय होबोनायनि उनाव गाहाय फोरोंगिरिनिफ्राय आजिरा लाबाय बबेन स्वर्गियारिया। 33 बोसोर सम दानबान्था गैयालासे खामानि मावबोनाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सस्त्रपारा गोजौ फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि मावबोनाय बबेन स्वर्गियारिया दिनै आजिरा लायो। थांनाय 1993 मायथाइयावनो गायसनजानाय सस्त्रपारा गोजौ फरायसालिया दिनैसिमबो सरकारि जायाखै। नाथाय ओनसोलनि गथ'फोर आरो फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै बबेन स्वर्गियारिया दानबान्था गैयालासे गोबां जेंनानि गेजेरजोंब्लाबो गाहाय फोरोंगिरि महरै बिबान लानानै ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरनो गुनगोनां आरो गोग्गो सोलोंथाइ होबोदों। दानबान्था गैयालासेब्लाबो गोबाव बोसोर सम फोरोंगिरि मावबोनानै फरायसाफोरनो सोलोंथाइ होबोनो हानानै गोजोननाय फोरमायदों बबेन स्वर्गियारिया। दिनै आजिरा लानाय समाव फरायसालिनि फोरोंगिरिफोर, फरायसाफोर आरो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा बबेन स्वर्गियारिखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिदाय होनाय जायो। गाहाय फोरोंगिरि बबेन स्वर्गियारिखौ बिदाय होनाय समाव बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारियाबो बाहागो लानानै गोबाव बोसोर सम दानबान्था गैयालासे बेन्चार फरायसालियाव फोरोंगिरि हाबा मावनानै सस्त्रपारा ओनसोलनि फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होबोनायनि थाखाय बबेन स्वर्गियारिनिसिम गोजोननाय आरो साबायखर जासियो। मोनसे फरायसालि गायसननानै 33 बोसोर बे फरायसालियाव फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरिसिम मावबोबाय। बेनो आंनि जिउनि माने दिनैनि रंजाथाव सान होननानै आं सानदों आरो। नोंथाङा बे 33 बोसोर बे फरायसालियाव थानानै मा एक्सपिरियेन्स मोनखो बेखौ एसे बुंनानै। एक्सपिरियेन्स बेनो फरायसालियाव माने सानफ्रोमबो डिउटिफुल जानांगोन, गावनि सम मथे फैनांगोन, सम मथे स्कुलाव फैनांगोन, जोबजासिम थानानै गथ' गथायफोरजों लोगोसे माने मेनेजमेन्ट खालामनायाव सहजुग मोनो, सहजुग खालामनो हायो। नोंथाङा 33 बोसोर बेथन मोनालासेनो बेन्चार फरायसालियाव साख्रि मावबाय, बेयाव नोंथाङा माबाफोर दुखु थालांबाय नामा? दुखुथ' जेबो गैया। आङो गावनि गथ' गथायखौ सोलोंथाइ होनो हाबाय। खस्थ' जादोंब्लाबो बिथांमोना सोलोंथाइ लानानै दायो जेनेबा गिदिर फिसाजोआ साख्रि जाबाय, बिहाबो जाबाय, सासे बिजामादै इन्जिनियार मोनबाय, सासे फिसाजो उन्दैया PhD फरायबाय थादों, सोरबाया BSc दावबायनो साख्रि जानो गोनांमोन, नाथाय रांखान्थि हालोदनि थाखाय बेबायदि जोबजासिम माने अरेल प्लास गासैथिं बिथिङाव पास खालामनाबो थालांनो गोनां जाबाय। दा आद्रा थानाय समखौ नोंथाङा जाहाथे मोजाङै दैदेनलांनो हायो, बेनि थाखाय नोंथाङा मा राहा लागोन? न'खरखौ दैदेनलांनो थाखाय जि राहा फैदों, दायो बिबान जोंहा बर' साहित्य सभाबो थुनलाइनि आफादगिरि हिसाबै दङ आरो बेबायदिनो रायजोनि सेवा खालामनायजों लोगोसे न'खरनि मोजांनि थाखाय मोजां खालामनो थाखाय सेस्था खालामगोन। नोंथाङाथ' आजिरा मोनबाय बेथन मोनालासेनो भेन्सार फरायसालियावनो। दा नोंथांनि बे थालांनाय फरायसालिखौ गोख्रैनो सरकारि खालामनांगौ होननानै सरकारखौ मा दाबि खालामो? जों खालामदों, सिगाङावबो जों खालामबोबाय, ऐक्य मन्चजों जानानै आन्दलन खालामबोबाय। दा बे सरकारजों खावलायदों, जिहेतु थांनाय बिधान सभायाव आयेन पास खालामना लाबाय, बिथांखि लाबाय स्कुल प्रभिन्सियेल खालामनायनि, आरो बेखौ थाबैनो माने खालामनानै जोंनि फरायसालिजों लोगोसे अल आसाम जेसेबां भेन्सार स्कुल दङ बेफोरखौ मोजां राहा खालामनो थाखाय सरकारखौ खावलायनाय जाबाय। आंनि हसाके दिनैनि साना बेहेके सस्त्रपारा ओनसोलनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा, आरो बेयाव आंबो सासे बे सस्त्रपारा ओनसोलनि सासे सोद्रोमा हिसाबै आं दुखु फोरमायदों। मानोना सस्त्रपारा गोजौ फरायसालिनि गायसनगिरि गाहाय फोरोंगिरि भबेन स्वर्गियारिया बिथाङा दिनै आजिरा मोनबाय। सरकारि जायाखिसै स्कुला, तथापिও बिथाङा नाजादोंमोन सरकारि खालामनो थाखाय। गेजेरावनो लिस्टआवबो ओंखारबायमोन, नाथाय माखासे टेकनिकेल असुबिदानि थाखाय स्कुला थालांदों, जायनि जाहोनाव स्कुला बेबायदि सरकारि जायाखिसै। 2013आवनो जानो गोनांमोन। तथापिও बिथाङा नारभास जायालासिनो माबा मोनसे आसा खालामनानै स्कुलखौ दैदेनबाय थाबाय, आरो गोबां मोजां मोजां गथ'फोर बेयाव ओंखारनो हादों। ओनसोलनिफ्राय बिब्दिनो बहुत क्वालिफाइड ओंखारबाय, सोरबा MA पास खालामबाय, सोरबा MSc BSc पास खालामनानै दोङो। आरो
ओनसोलनि जौगाथायनि थाखाय अकल फोरोंगिरिल' नङा बिथाङा हायतनि खामानिबो मावदों आरो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि बिभिन्न आफादफोरावबो बिथाङा लोगो नांनानै खामानि मावोमोन सासे मोजां व्यक्तित्व गोनां सासे बिथाङा मानसि बे हिसाबै जोंहा दुखु मोननाय दङ आरो बेराफारसेथिं आं बेखौबो गोजोननाय मोनदों जुदिवहाय बिथाङा भेन्सार स्कुलनि गाहाय फोरोंगिरिमोन तथापिও बिथांनि गथ' गथायफोरा मोजाङै फरायनानै जौगानो हादों सासेथ' MA पास खालामनानै MA BEd खालामनानै सासे फोरोंगिरि हिसाबै थिसनजाबाय सरकारि साख्रि मोनबाय आरो सासे फिसाजो PhD स्कलार बिथाङा PhD खालामबाय थादों आरो सासे फिसाज्ला जि दङ बेबो BSc कमप्लिट खालामबाय गथ'थे मोजां व्यक्तित्व गोनांखाय न'खरखौबो मोजाङै गायसननो हादों बेनो जोंनि गौरबनि बाथ्रा जुदिवहाय बिथाङा बेथन मोनाखै फरायनायाव गथ' गथायखौबो फोरोंनायाव जथेस्थ' खस्थ' मोनदों तथापिও इसोरा बेखौ दैदेनबाय आरो बेनि थाखाय बियो फोरोंनो हादों बेनि थाखाय आं बिथांनिसिम साबायखर बावहरदों दुखु फोरमायनायजों लोगोसे आरो बिहेखै जों जेब्ला BTC आव सरकाराव दङमोन 2015निफ्राय 20 जनसिम जोंनि BTC हालामाव थानाय गासैबो भेन्सार स्कुलफोरनो बोसोराव मोनसे माननि हिसाबै फाइनान्सियेल ग्रान्ट होनाय जादोंमोन नाथाय जेब्ला UPPL सरकार हायबाय बे समाव भेन्सार स्कुलफोरनो बिथांमोना थाइसेबो थाखा ग्रान्ट होआखै जायनि जाहोनाव जथेस्थ' खस्थ' मोनदों आरो दायो आं मिथिनायाव जोंनि BTC आव थानाय जितु BPF नि सरकार आकौबार बे फाइनान्सियेल ग्रान्टखौ भेन्सार स्कुलफोरनो होनायनि थाखाय बिथांमोना सिद्धान्त लादों आरो जिखिनि जोंनि ओनसोलाव भेन्सार स्कुल दंबावो सरकारि जायाखै बेखौ सरकारि खालामनायनि थाखाय गभर्नमेन्टजों आलोचना खालामबाय थादों आरो इतिमध्ये जोंनिफ्राय मोनसे डिमान्ड होबाय एक्जिकिउटिभ काउन्सिलावबो मोनसे प्रस्ताब लाबाय जे BTR एकर्डखौ बेस खालामनानै जिहेतु जोंनि ओनसोलाव हिक्षानि अनुष्ठानफोरा लेटहै गायसनजादों बे हिसाबै जोंनि BTR ओनसोलाव हिक्षा अनुष्ठानफोरनि गोनांथि दङ आरो बेखौ नायबिजिरनानै जोंनि BTC ओनसोलाव थानाय जिखिनि भेन्सार स्कुल दङ बेखौ प्रायरिटि बेसिसआव सरकारि खालामनांगौ होननानै इतिमध्ये गभर्नमेन्ट अफ आसामनो जोंनिफ्राय लिरहरनाय जाबाय सरकारि खालामनो राहा लादों बे जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय बिनि अनगायैबो दायो जाय बिथांमोना माने सरकारि जानायनि सिगाङावनो आजिरा लाबाय बा रिटायार जाबाय बिनि थाखाय बिसेसभाबै माबाफोर अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ सानदों नामा सरकारा बेथ' आं बुंनो हास'ला दासिमथ' बेबायदि सरसा खालामनाय जायाखै हयथ' उनफोराव सुबिदा मोनोब्ला आंनिफ्राय बिथांमोनखौ खावलायनाय जागोन गभर्नमेन्टखौ जे जायफोरा आजिरा मोनबाय बिथांमोननि थाखाय माबा मोनसे फाइनान्सियेल एड होनो हायो नामा जिहेतु बिथांमोना 30 बोसोर माने साख्रि मावनानै बिना बेथनाव आजिरा मोनबाय बे हिसाबै बिथांमोनखौ फाइनान्सियेलि सापर्ट खालामनो हायो नामा बेखौ आंनिफ्राय बुंनाय जागोन जाय इडुकेसन डिपार्टमेन्टनि EM बिथांखौ आं एसे खावलायगोन आरो सावरायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे राहा लामा दिहुननो हायो नामा बेखौ बेबस्था लागोन